गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। दिल्ली पुलिसाव साख्रि मावनाय बर' फिसा मानिक बर'आ ASI जानो हाबाय। बिथांनि ASI जानो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां मानिक बर'नि बिसि किरण बर'आबो बर' हारिनि सासे बयजोंबो मिथिसारजानाय लिरगिरि। बिटिआरआव 25 मेगावाटनि सलार मोब्लिब बिथांखि बेखेवबाय। उदालगुरि जिल्लानि रौतालालपुराव 25 मेगावाटनि सलार मोब्लिब बेखेवबाय। 19 जुलाइ 2022 मंगलबाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतालालपुराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 25 मेगावाटनि सलार मोब्लिब बिथांखि बेखेवना होयो। बे बिथांखिनि गेजेरजों बुहुमनि आबहावाया सोलायलांदों। जाहोनाव आबहावाखौ गोग्गोथि लाखिनो थाखाय सलार मोब्लिब गोहोनि गोनां होनना बुंथियो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। MLA अखिल गगैया निमाहा बिबाय। जोबनायाव निमाहा बिबाय शिबसागरनि रायजो दलनि MLA अखिल गगैया। हादरगिरि बिसायख'थिनि इन्डियानि बिजाथि द्रौपदी मुर्मुनि सायाव अजद गोनां बानबुंथि होनायखौ बोखांना लाफिनना आदिबासि हारिनाव उदाङै निमाहा बिबाय अखिल गगैया। मख'नो गोनांदि अखिल गगैया समबारखालि हादरगिरि बिसायख'थिनि इन्डियानि बिजाथि द्रौपदी मुर्मुखौ दंफां मुराजों रुजुनायनि अनगायैबो द्रौपदी मुर्मुआ नंगुबै आदिबासि नङा होननानै बानबुंथि होदोंमोन। ओरैहाय अखिल गगैनि बे बानबुंथिनि उनावनो आसामनि आदिबासि हारिनि MLAफोर, गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा अखिल गगैखौ गोख्रों रावजों सोंखारदों। बेजों लोगोसे साहा बागान ओनसोलाव अखिल गगैखौ हाबहोआ होननानै हुमखि होदोंमोन। जायनि जुनै अखिल गगैया मैया भिडिअनि गेजेरजों उदाङै निमाहा बियो आरो हादरगिरि बिसायख'थिनि समाव द्रौपदी मुर्मुनि सायाव अजद गोनां बानबुंथि होनायफोरखौ बोखांना लाफिननो गोनां जायो। BTC सोरखारा गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होदों। बिटिआर सोरखारा मोन 40 बियाबनि गंफ्रोमबो बियाबाव गोरिब दुखुथिया नखरनि फरायसाफोरनो सोलोंथाइ बिथिङाव राङारि मदद खालामनो थाखाय गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होदों। बेबायदिनो मैया चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार ब्लक UPL दोलोनि गाहाय मावखुलि सान्थिपुराव हाग्राफोरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होयो। नगाव सासे सुबुङा न'जों लोगोसे बिजिखौबो सावथारदों। सासे सुबुङा न'जों लोगोसे गावनि बिजिखौबो सावना होदों। नगाव जिल्लानि रुपुइहाटआव समबारखालि हराव जादों बे सोमोनांथाव जाथाया। सादोर आली मुंनि सासे सुबुङा न'जों लोगोसे गावनि बिजि मार्जिना खाथुनखौ सावथारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सादोर आलीया थांनाय हराव गावनि बिजिखौ न' सिङाव जोबना दोनना बाहेरानिफ्राय न'आव लगायना होयो। बे जाथायाव सादोर आलीनि बिजि मार्जिना खाथुना जाथायसालियावनो खामथार जायो। बबेखानि फिसाया न'आव अर सावना होनाय समाव बिजिया न' सिङाव उन्दुना दंमोन। जाउनाव मिथिस्लाबनो हायि आरो गावखौ सामलायनो हायै समावनो अरा साग्लोबो आरो मार्जिना खाथुना गोथाङैनो खामथार जायो। ओरैहाय बे जाथायनि उनाव दुथां सादोर आलीया जाथायसालिनिफ्राय एबा न'निफ्राय खारखोमा लाङो आरो दासिमबो खारखोना दङ होनना मिथिनो मोनो। बबेखानि रुपुइहाट पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल गावखुंथायनि मावफुं सोद्रोमाफोरखौ मैया सायख'बाय। बेबायदिनो BJP दोलोनिफ्राय MCLA महरै देरहालांनाय बर' फिसा बिलि महन काक्लारियाबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गोदानै मावफुं सोद्रोमा महरै बिबान एबा सायख'जाबाय। जोबोद दुखुनि खौरां। रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि धनेस्वर बर'आ रुंसारि जाबाय। रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो समाज सिबियारि धनेस्वर बर'आ थांनाय 18 जुलाइ खालि रुंसारि जायो। मख'नो नांगोन दि 2002 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइसिम धनेस्वर बर'आ रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि बिबानखौ रुजुनदोंमोन। रुंसारि धनेस्वर बर'नि हरखाबै रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै सन्माननि थाखाय मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि मावख' आरो गुदि आफादनि मावख'फोराव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ ससे बेरहोनो थाखाय बिथोन फोसावनाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि मावफुं सोद्रोमाया BJPनि हेंथायै बेरफ्रुसार बिबुंथि होदों। बिटिआरनि रन्जित बसुमतारिया खौरां बिजोङाव बुंदों, BJPआव दा जायफोर हाबदों बिसोर माफा माफा गोथां सैमा सियालसो। बिथाङा बुंबावदों BJPआव हाबनानै बर' हारिखौ माब्लाबाबो फोजोबनो हानाय नङा होनना। मख'नो गोनांदि बिथाङा बिटिआरआव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोखौ बरायो। सुबुं दारा हादराव बयहाबो बिसायख'थि गेलेनो मोन्थाय दङ होनना बुंदों। नाथाय बर' हारिखौ रावबो फोजोबनो हाया होनना बिथाङा चेलेन्ज खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।